dear friends, नोंथांखौ आंनि आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव खनसेबाव बरायबाय। लोगोसे आंनि आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामदों नोंथाङा इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव। गुड फ्राइडेआ खाथि खाथि सफैथारबाय। लोगोफोर, आङो गुड फ्राइडेनि भिडिअ बानायबोगासिनो दङ। बेबायदिनो पार्ट मोनथाम आङो बानायबाय। नोंथांमोननो आं बे समाव पार्ट 4 भिडिअखौ आं लाबोदों। नोंथाङा भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आङो मिजिंथियो। निश्चय नोंथाङा बे भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। दिनैनि बे पार्ट 4 भिडिअआव आङो लाबोदों जाहैबाय जेब्ला समाव जिसु ख्रिस्ट'आ क्रुस दंफां सायाव थैनो गोनां जादोंमोन आरो क्रुसिफाइड खालामजादोंमोन, बे समाव मा मा सोमोनांथाव जाथायफोर जादोंमोन, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ नायलां। आरो जुदि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ दाबायनानै हो आरो लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट हरनो दाबाव। जिसु ख्रिस्ट'आ सासे इसोरनि बिसा हौवा होननानै जोङो बेखौ मिथियो आरो थारैनो बियो इसोरनि बिसा हौवा मारमोन। मानोना बिनि गासै सोलिबोनाय जागायजेननायनिफ्राय बिनि थैजासिम बिनि मावनाय दांनाय सोलिबोनाय बिनि आसार खान्थि बिनि आखुथाय बेखौ जोङो नायोब्ला रोखायै मोननो हायो। आरो बियो सासे सोमोनांथाव मानसिमोन जायखौ इसोरानो थिनहरदोंमोन आरो बियो इसोरनि बिसा हौवामोन। जेब्ला समाव जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव होजादोंमोन, नैबे सोमोनांथाव जाथायफोरा जादोंमोन। बेबायदि बे समाव बोथोरनि कन्डिसनफोरा जादोंमोन। क्लाइमेट कन्डिसना बेबायदि सोमोनांथाव जादोंमोन। नाम्बार 1, सानजौफु समाव हादरमानियाव खोमसि जादों। नाम्बार 2, खुलुमग्रा न'नि पर्दाया गोजौनिफ्राय गाहायसिम जिखावनानै गांनै जादों। नाम्बार 3, पृथिबिया मावग्लुबदों आरो गोगोम अन्थाइफ्रा गावफ्रुदों। नाम्बार 4, गोथै हाखरफ्रा गावदों आरो गोबां इसोरनि रायतफोरा थांखांफिनदों। बिसोरो हाखरफोरनिफ्राय सिखांफिनदों। जिसु सिखांफिननायनि उनाव गोथार नोगोराव हाबहैदों आरो गोबां मानसिफ्रा बिसोरखौ नुदों। नाथाय सान्थ्रि आरो बिजों लोगोसे जिसुखौ नेनायफ्रा बांग्रिं मावनाय घटनाफोरखौ नुनानै बिमायनो गिख्रंनानै होनदों, नंथारगौ बिनो इसोरनि बिसा हौवामोन। आंनि लोगो नोंथांमोन, आङो दिनै जेब्ला समाव जिसुखौ क्रुसाव होदोंमोन, बे समाव मा मा सोमोनांथाव जाथायफोर जादोंमोन बेखौ आङो नोंथांमोननो फोरमायनानै दिन्थिलांबाय। दिनै बे सुंद' भिडिअखौनो गुड फ्राइडेनि सोमोन्दै आङो गुड फ्राइडे 4 भिडिअआव आङो नोंथांमोननो बे सुंद'यै जिसु ख्रिस्ट'खौ क्रुसाव होनाय समाव मा मा सोमोनांथाव जाथाय जादोंमोन बेखौ नोंथांमोननो बाइबेलाव जि लिरनाय दं बेखौ फरायनानै नोंथांमोननो खोनाहोबाय। आङो बेखौ एक्सप्लेन खालामासै, जास्ट नोंथांमोननो फरायनानै खोनाहोबाय। नोंथांमोना बे फरायनायावनो बुजिबाय जानांगौ। मानोना बे सोमोनांथाव जाथाय जानायफोरनि गेजेरजोंनो जों बुजिनो हायो, माने बियो सादारन मानसि नङामोन, बियो सासे सोमोनांथाव मानसिमोन, बियो इसोरनि फिसा हौवा मारमोन। जों बेखौ मिथि मोनो। बेखौ फुथारनो फैनाय सान्थ्रिफोरनि गेजेराव जाय सान्थ्रिखौ बेखौ नेनो दोनदोंमोन, बे नेनो दोनजानाय सान्थ्रिफ्राबो सोमोनांदों आरो सोमोनांनानै बुंदों जाहैबाय जे बिनो मारमोन इसोरनि बिसा हौवा। इसोरनि बिसा हौवाया बिनो मारमोन होननानै बुंनो गोनां जादों। मानोना आंनि आंगो लोगो नोंथांमोना बुजिनो हाबाय जानांगौ। बे सोमोनांथाव जाथायफोरनि गेजेरजों जे फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोलांनाय जि सोमोनांथाव जाथायफोर, बिनि गेजेरजोंनो जोङो मिथिनो हायो जे बियो सादारन मानसि नङामोन, बियो सासे इसोरनि बिसा हौवा मारमोन, जायखौ नेनाय सान्थ्रियाबो मानिनानै लानो गोनां जादोंमोन, जाय सोमोनांथाव जाथायफोरखौ मोगा मोगि जानायनि गेजेरजों। दिनै आङो नोंथांमोननो बेखिनिखौनो फोरमायथिबाय। नोंथांमोना आं भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला, जायफ्रा आंनि बे चेनेलाव गोदान, अन्नानै साबस्क्राइब खालामदो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम गोख्रैनो मोनहैयो। गोजोन्थों। आमेन। बाय बाय।